खोथाखौ जोंबो खोनादों खिन्थु जोंनि साननायाथ' बिदि नङा जोंहा बिजेपिजों एलायन्स दंबाबो जों तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ जों बिपिएफनि सारा जों दस्रा नागारनो हाया बे जोंनि खोथा जोंनो नांथारगौ जों बिपिएफ जानानै जों गेलेनो मोननांगौ नङाब्ला जोंनि बिपिएफनि मानसिफ्रा गोदाव सोराव जागोन जों बेखौ नुनो मोनदों। नोंथांमोना जि बिपिएफनि गाहाय आं बे बेलायाव बेखौनो खावलायनो रिकुवेस्टि खावलायनो लुबैयोदि जा चिफ सारा जाहाथे जोंनो तामुलपुराव बिजेपिनो नागारालासिनो बा अन्य पार्टिनि नागारालासिनो जाहाथे जोंनि बिपिएफनि दलनो जाहाथे नांगोल महरै जोंनो गेलेनो होयोब्ला जों बेखौनो खावलायनाय जायो। बेवहाय बिपिएफ हिसाबै बिपिएफआ खहा जागोन मा जाया जानो जाखागोन जों नुहुरखानाय दङ दा जोंनि एरियायाव जोंहा बिजेपिनि एमसिएलए दङ बिथांमोना सारा बिसिडिसि लेभेलखौ लाजोब्बाय दा जोंनि वर्कारानो गैला दा पाब्लिकआव थांब्ला बिसिडिसिनि लेभेलसो बिसोर मानियो पाब्लिकआ जोंनि खोथाखौथ' मानियाना गतिके जोंहा मा मावनांगौ जों गोदाव सोराव जानानै दं हैखारनो जोंनो बिपिएफ जानानै जोंनो माने टिकेट मोननाया जाय मोनगोन जों बेखौ मिथिया खिन्थु जोंनो बिपिएफनो जोंनो नांगोलाव गेलेनो मोननायखौ जोंनो लुबैयो जों बेयावथ' जों दा ओरैबायदि जानानै दङ दा बिजेपिनो आगान होबाबो जोंनि मानसिफ्राथ' दा बिजेपिखौ एक्सुवेलि एक्सेप्ट खालामनो हायाखै दासिमबो गतिके जों रायजो राजाफोरजों बुजायनो हानाय नङा बे समाव खारन जोंनि रायजो राजाफ्रा बिपिएफ बागै रावखौ मोजां मोननाय माबा गैया गोसोआ गतिके जोंनो जोंनि रायजोनि रिकुवेस्टआ बेनो जोङो पाब्लिकनो जों बुंगासिनो दङ जे नोंसोरो जोंनि बिपिएफखौ नागारनाङा बिपिएफ जाना नोंसोर गेलेथारनांगोन टिकेटआ जाय मोनो जोंहा बुंनांगौ आपत्ति गैया खिन्थु रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैगासिनो दङ जाहाथे बिपिएफआ नांगोल जानानै गेलेनो मोनो जेननायखौथ' जों नुहुरखादों खाथां एकदम बे रियेलखा जों माइन'रिटियाबोथ' बिजेपिनो होनो नागिरखाया जोंनि माने बिपिएफफ्राबो फ्राय गावस्रानाय माबायाव दङ लामायाव दङ गतिके जों मानसिफोर जों बुजायनो हानाय नङा बे समाव होमब्ला दायो बे दाया जोंनि जानाय नङा।